दुलाराय ट्राइबेल माहारिया दिनै जोबोद खैफोदाव दङ आरो खैफोदनि माने जि इंगित, मैया जि आसाम केबिनेटनि जि डिसिसन आरो बे केबिनेटआव मोनद' हारिनो गोदानै एसटि थिसननायनि, जाय हारिफोरा गासै बिथिंजों जौगानाय, जाय हारिया सुबुं अनजिमायाव बांसिन आरो बिथांमोना बुंदों जे आसामनि 3 लाख 3 कौटि 40 लाखनि गेजेराव बिथांमोना 2 कौटि दङ होननानै आरो बर्थमान ट्राइबेला 45 लाख। 2 कौटि आरो 45 लाख बिनि गेजेराव जुदि गादब जायोब्ला, नारसिन जायोब्ला जोङो बबेयाव थावरिगोन? आरो बे खोथाखौनो लानानै दुलाराय आसामनि गासै ट्राइबेल आफादफोरा सिसुवानि नेतृत्वआव जोङो सरकारखौ वार्निं होबोदों। जोङो सरकारखौ जोङो गोख्रोङै जोङो खोथाखौ बुंबोदों जे खुनु कारनाव 14था एक्जिस्टिं ट्राइबेलनि अधिकारखौ धंस' खालामनानै गोदानै जाहाथे ट्राइबेल होनाय जाया। खारन बिथांमोना गासैबो बिथिङाव माने जौगानाय, सुबुं अनजिमाया बारा, थेवबो जोंनि दाबि, जोंनि नारसिननायखौ खेर खेरायाबासिनो मैया आसाम केबिनेटआव मोनथाम हारिनो एसटि प्लेन आरो मोनथाम हारिखौ एसटि भेलि केटेगराइज खालामनानै आसाम एसेमब्लियाव लाबोनानै रिकमेन्डेसन हरनानै भारतनि माने हम डिपार्टमेन्ट, हम मिनिस्ट्रिनो दैथायहरनायनि थांखि लादों। आरो बेखौ जोङो स्ट्रंलि अप'ज खालामो। मोनद' हारिनि जोङो हेंथा, इनाय, हिंसा जों खालामग्रा हारि नङा। जोङो जोंनि अस्तित्व, जोंनि खैफोदनि समाव जोंनि स्टेन्डखौ जों लादों। आरो बेखायनो आसाम सरकारा एक्जिस्टिं जनजाति बिरुधि निति लानाङा आरो बे जि रिकमेन्डेसन लाबोदों, बेखौ उइथ्र' खालामनांगौ आरो बेखौ रिभिउ खालामनांगौ। आरो बेखौ जुदि बिथांमोना गमामायैनो लाङोबा बिटिसि, बिटिआरनि सिक्स सिडुल आरो लोगोसेनो जोंनि engineering, medical, university, college, school कलेजनि एडमिसन, साख्रि बाख्रिनि खोथा आरो सेन्ट्रेल लेभेलाव खुनु एसटि भेलि, एसटि हिल, एसटि प्लेन होननाय थाया, एसटिया मोनसेयानो। अब्ला जों इउपिएससिआव मा जागोन? जि मेन, जि एडभान्सआव मा जागोन? निटआव मा जागोन? अब्ला जोङो स्टाफ सिलेक्सन कमिसनाव मा जागोन? बेंकिं सार्भिसआव मा जागोन? रेलवेआव मा जागोन? अब्ला जों इउपिएससिआव मा जागोन? बे खोथाफ्रा जोंनि थाखाय अस्तित्वनि खैफोदनि दिनै कुइसन फैदों, क्राइसिस फैदों। आरो बेखायनो जोंनि पन्सायत, जोंनि भिसिडिसि, जोंनि सिक्स सिडुल काउन्सिल, जोंनि पार्लियामेन्ट, जोंनि एसेम्ब्लि, गासैबो समस्थियाव बिथांमोननि नाम्बारा बारा जागोन, बिथांमोना गेलेनो हागोन। जोंनि राजखान्थि आरो गन माने संबिधानिक अधिकारा खैफोदाव फैगोन आरो बेखौ जोङो मालाबाबो लुबैया। आरो बेखायनो दिनै बे प्रतिबाद, बेखायनो दिनै बे प्रटेस्ट आरो बेनिख्रुइ गिख्रंथाव आरो स्ट्रंसिन सान्तिपुर्ण गणतान्त्रिक जंगि आन्दलन जागोन। बे खोथाखौ दिनै जोङो आसाम सरकारखौ नारसिनदों, गिबि मन्थ्रिखौ खावलायदों जे नोंथाङा जनजातिनि फारसे अननाय दङब्ला, बिसास दङब्ला नोंथाङा बे रिकमेन्डेसनखौ सोलायनांगौ, उइथ्र' खालामनांगौ आरो रिभिउ खालामनांगौ। गोजोन्थों। बिथांमोना बुंनो हादों जिहेतु माने दा थाखानाय एक्जिस्टिं एसटि जेबो खहा जानाय नङा, बिथांमोना मोनसे भेलि होननानै बिदि। मोनथाम हारिखौ भेलि खालामदों, मोनथाम हारिखौ एसटि प्लेन खालामदों। मरान, मटक, आनडिभाइडेड गवालपारानि कच राजबंसिखौ प्लेन खालामदों। आरो आनडिभाइडेड गवालपारा होनना बुङोब्ला क'क्राझार आरो चिराङाबो गोलैयो, धुबुरि, बङाइगावआबो गोलैयो आरो लोगो लोगोनो आलादा आलादा जिल्लाफ्रावबो बिनि दाबिया फैगोन। दा बे केटेगराइज खालामनाया जि भित्तियावनो जाया मानो, जि उद्देश्यजोंनो जाया मानो, एसटि खालामनाय माने एक्जिस्टिं ट्राइबेलनि खथिया जाखागोनखा आरो बेयो रोखा। बेखौ नोङो गिदिंनानै फिदिंनानै जेसेबां एनालाइसिस खालामा, जोबनायाव एसटिनि एक्जिस्टिंनि खथिखौनो नोङो मोनगोन। दा बेखौ जों मालाबाबो जानो होनो हाया। गोजोन्थों। 30निबो बारा एमएलए दङ, बिथांमोना जेबो खहा जायाखै। जेब्ला एसेम्ब्लियाव फैगोन, एमएलए फोरनि रलखौ नुगोन आरो एमएलए फोरा बिनि सायाव दाबि दैखांनांगौ, बिनि सायाव अप'ज खालामनांगौ। ट्राइबेल एमएलए फ्रा खौसे जुजिनांगौ, जि दोलोआवनो थाया मानो। जों बेखौनो खावलायबाय।